हानानै दिनैसो हाजोब्बाय माइ हानो एकदम सिं साबाबो गवासै हाबाय सानैजों हाजोब्बाय जों 7 बिगा माइ सानैजों हाजोब्बाय। हेलौ लोगो नोंथांमोन बयखौबो आंनि बे गियान ब्लग्स इउटुब चेनेलाव फिन खनसेयाव बरायनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ। नै दिनै आंबो मोजाङै दङ। आं दिनै माइ हानो ओंखारदों। दा आं दिनैनि टपिक्सआनो जाहैबाय माइ दुब्लिबारियाव माइ हानाय। बे माइ हानायाव जों माबायदि बेखौ आं नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो लुबैदों। दा बेनिखायनो नोंथांमोन बयबो जाहाथे आंनि बे भिडिअखौ जाहाथे जोबजासे नायलाङो आरो बिनिफ्राय माखासे बाथ्रा मिथिनो मोनगोन। बिनि थाखायनो आं नोंथांमोन बयखौबो गुरै खावलायनाय थाबाय जाहाथे नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलाङो। दा बिदिब्ला भिडिअखौ नायलांदो। दिनै जोब्बाय आरो हानो माथो खालामबावनो माइ हाया बोथोरनि खामानिखौ बोथोराव मावाबाबोथ' जायाना, ओंखायनो हाबाय आरो न'आवनो। बिसोरो खामला होजोबनो, गायनायाव खामला होबाय, एवनायाव खामला होबाय, बिनिफ्राय रोगानायावबो खामला होगोन। रोगानायावथ' रोगानो हाखाया, दा ओंखायनो सानफा दब्लायफाबाबो हानोसै होननानै न'आवनो हानाय जादों। बिदिनो हाबाय, मालाबा सासे हाबाय, मालाबा 1.5 जन हाबाय। आरो बिनिफ्राय लांनानै आरोबाव खामला होनाय मारा होगोनाबो माबेबाव आरोबाव मेचिनजों। ओंखायनो खरसा जेरावबो खरसा जेरैबो। दा ओंखायनो उपाय गैया, एसे एनै जा सेभ खालामनो हायो बेखौ खालामनाय जाबाय आरो नोंथांमोन बयबोथ' मिथिखागौ माइ गायनायाव लाब गैया, लाबानो गैखाला। गोदोनि समा थांबाय, नाथाय दानि दिनाव खिन्थु माइ गायनायजों माबा मोनसे खालामनो हाया। जास्ट बेनोल' खरसायानो जा थांथों, थेवबो नोंनि बाख्रियाव गरसे गरनै माइ दोनथुमनो हानानै बिनिफ्राय बरननानै जानो हानायानो बयनिख्रुइ गिदिरसिन बाथ्रा। मानोना जमा जानानै थायो, बियो बोसोरसेनि थाखाय जमा जानानै थाखायो। अब्ला नों जानायनि थाखाय नोङो बोसोरसे नों सिन्था खालामनांगौ गैया। दा बेनि थाखायनो थारमाने न'आव गायनानै जमा खालामनाया बिराद गोनां आरो बैयाव आरो खाथियाव खामला होगासिनो दं। बिसोरबो एकदम खनासेल'थासै, बिसोरबो हाजोबनो। दा अब्ला बेनो दुब्लिबारिनि सिनारिफ्रा बेनो। नाथा उफाय गैया, माथो खालामनो। जों मावनानै जाग्रा मानसिया मावनानै जायाबा माथोबाव। मालायनि गारि घरा, मालायनि आलो गोजोन, मालायनि बेराय थानाय, रावनिबो खाफाला रावनिबो समान नङा होमबा? ओंखायनो रावनिबो खाफाला रावनिबो समान नङा, रावबो रावजोंबो समान जानो हाया। एकमात्र जाय गोसोआव गोजोननाय लाबोनो हायो बिसो, जाय गावनि गोसोखौ बुरखायनानै दोननो हायो बिसो। ओंखायनो हाबाय आरो बोथोरनिसो खामानि ना, मानोना बेवहाय खामानि मावनानैथ' रावबो थैया। जास्ट बेनोल' खामानि मावोब्ला गावनि माबाखौ लानो हायो, बानायनानै लानो हायो। जास्ट बेनो आरो दा ओंखायनो जों हाबाय। हाखांबाय नालाय जोंना हाग्रा लोगोआ थांबाय। लामायावथ' गोजान ना, ओंखायनो गारि लाना फैदों। ओंखायनो आं गारिजों थांसै। थांनायनि फैनायनि लामायाबो गोजान जायोना। दिनैनि माइ हानाया जाहैबाय खोथिया थिलिसोमोन। गुमा एसे मोनबाय नै। गुमाया दिनै बिराद खम, मानोना माइ हानायाबो आरो बांद्राय होख'नो हाया। बेनि थाखायनो बिराद खम मोनदों आरो गुमाया एसेल' दिनै। नङाबा दाखालि साननैया खिन्थु बे हाफ लिटार बथलजों बथलसे मोनदों।
साननिया फुरा बथलसे मोनदों ओमफ्राय बिनिफ्राय दस्रा सानावहाय माने एसेल' मोनबाय थादों आरो थेवबो दिनै खमसिन दस्रा सानाव एसे बांसिन मोनदोंमोन बिनिफ्राय दा अब्ला थांनोसै सिखारबाय बिनिफ्राय गाबोन फुंनिफ्रायनो जों रोगागोन ओरैजाय सेस बजा दंजोबो गाबोन फुंनिफ्रायनो जों रोगागोन बजा दङ नै बे बजाखौ जों गाबोन बुथुमगोन बिनिफ्राय गारवान रायजो थाबाय गाबोन रोगागोन दा बिदिब्ला गारिखौ नेबाव दोन्दोंमोन आं दा थांनोसै बिनिफ्राय सानाबो हाबबायानोसै नै हामसै नै बिराद समायना साननि नुथाय बियो साना हाबबाय थांसै आरो आंबो दा बिदिब्ला बिदिनोसै लोगोफोर माने बोथोरनि खामानि जाहैबाय बोथोरनि खामानिखौ बोथोराव मावनांगौ जाहैबाय आरो बोथोरनि खामानिखौ बानानैबो गवा मानोना जों समजों लोगोसे खारफानांगोन बोथोरजों लोगोसे खारफानांगोन समनि खामानिखौ जों समाव मावनांगोन दा बेनोसै दा बिदिब्ला भिडिअखौ बावनो दोनथ'नाय जानोसै लोगो नोंथांमोन आरो बिनिफ्राय नोंथांमोननि खाथियाव मोनसे गुरै आरज खालामनाय जाहाथे नोंथांमोनहा जुदि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा जाहाथे चेनेलखौ साबस्क्राइब खालामो आरो बिनिफ्राय खाथियाव थानाय बेल आइकनखौ जाहाथे थुनानै अलाव थुना होयो बिनि थाखाय गुरै खावलायनाय जाबाय मानोना नोंथांमोननि साबस्क्राइबाव थुनानै सापर्ट खालामनायानो समफ्रावबो आरोबाव मोजां नोंथांमोननि थाखाय मोजां भिडिअ लाबोनो आरो बिनिफ्राय माखासे नोंथांमोनखौ एन्टारटेनमेन्टआव दोननो थाखाय आं नाजालांबाय थानो थाखाय माबा मोनगोन बोलो मोनगोन दा बेनिखायनो नोंथांमोनखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव नोंथांमोना साबस्क्राइब खालामदो दा बिनिफ्राय नोंथांमोन बयखौबो आंनि बे गियान ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय रोजा साबायखर बावनानै नोंथांमोननिफ्राय आं बिदाय लानाय जाबाय दा बिदिब्ला भिडिअखौ बावनो दोनथ'नाय जाबाय दा बिदिब्ला बाय